ओइ मा सानदों? आं सम सम जि गिखांनाय फैयो बिखि। मानोना आं नोंनिफ्राय आनजायलाङोबा नोंनि अनगायै आं हारसिङै दान्दिसे समबो थानो हाया। नोंनि न'नि मानसिफ्रादि आंखौ गोरलैयै बिहामजो महरै गनायनानै लागोन। मानो लाया? जोंथ' जेबो गोरोन्थि मावाखै आरो जों सानैखौबो न'नि मानसिफ्रा एफाग्राब अनो, मोजां मोनो। बिदिब्ला जोंनि लुगैनाय हास्थायनायखौ बेसे मानो गनाया जानो? गनायगोन। नाथाय नोंसिनि धोरोमा जुदा। नोंस्रा जाबाय खृष्टान आरो जोंहा जाबाय हिन्दु। नों बे खोथाफोरखौ लानानै सिन्था खालामबाय थायो नामा? आं आंनि खोथाफोरखौ बुङाखै। आंनि न'नि मानसिफोरनि खोथाखौसो आं नोंनो बुंनो नागिरदों। जोंनि न'आ गामिनि आदब खायदाफ्रा दासिमबो एसेबां मदार्नाव फैयाखै। बिनिखायनो नोंनि बिमा बिफायादि आंखौ बिहामजो महरै गनायनानै लागोन। आहा, नों ओरैनो आबां जाबां खोथाफोरखौ मानो सिन्था खालामबाय थायो? आरो दानो नों बेफोरबायदि साननानै जेबो लाब गैया। दा जों सानैदों मोजाङैसो फरायनांगौ आरो जुदि नोंनि रिजाल्टआ मोजां जायोब्ला नोंथ' मेडिकेलाव सिट मोनथारगोन। अब्ला नोंनि बिफा आरो न'खरनि गासैबो नोंनि खोथाफोरखौ गनायना लागोन। I love you, बिकि। I love you too. बिकि, जों सानैबो जेबो गाज्रि हाबा मावनो नाङा, जाहाथे जों सानैनि न'खरा रावबो जेबो गाज्रि दामोनथों। जों सम जानायसिम धैर्य लाखिनानै थानांगोन। अ, नंगौ बिथां। आं जेब्लायबो बेफोरखौनो मिजिंथियो। नों जेबो गाज्रि गोसो दाला। जेब्लायबो नों आंनि अनजालु बिकि जानानै था। नङा, बे जानो हाया। नों सैथो बाथ्रा बुंथ'थ' रागथि। बाथ्राफोरखौ गामियाव आराव जानायनि आगोल आगोल आं बिसिम सौफैग्रोदों। खोनाबाय? आं आगोलावनो मा बुंखायामोन? देरफुनाय गथ'फोरखौ टाउनाव फरायनो थिनहरनाय माने खैफोद लाबोनाय। बै समाव आंनि खोथाखौ खोनासंदोंमोन नोङो? दानिया थैदो। जोंनि सासेल' फिसाजो। दानिया आयेन बायनाव थांबावदो। जे थानायसै, दासिमबो आं गोथाङै दं, थैयाखै। बिदांसि आंनि फिसाजो। जेरैखि जाया आं बिखौ लाना फैगोन। नंखाय बाखाय ओरैनो दावराव दावसि दा खालाम। दानिया मोजां जाबाय। आंनि नोजोराव गोलैजोब्बाय खोथाफ्रा। निजा गामिनिनो सिख्ला, बेबो जोंनिनो बिदांसिसो। बेखौ गुबुन धोरोमनि सेंग्राजों थांनाय नुयोब्ला नों मोजां मोनगोन नामा मादै? बुंनायसाय। नों मोजांखौनो खालामदों रागथि। नङाब्लाथ' जों बेसेबां दुखुआव थानांगौमोन। बेवहाय बेबायदि आखाइ हेबनानै जबाय थाबा मा जानो? आं बुंदों नङाना, टाउनाव थांनानै आंनि फिसाजोखौ लाबोथारनांगौ। फरायनाय आं जेबो मिथिला। गामिनि सिख्ला गामियावनो थायो, फरायो। आंबो गामियावनो आंनि फिसाजोखौ फरायहोनायमोनब्ला बेसे मोजां जागौमोन। औ बिमा, हगार हरनाया गासैबो आंनिनो गोरोन्थि। बिदांसिखौ आं बांसिन अनफ्लांबाय। आं सानदोंमोन बिदांसिया फरायनानै गासैनिबो मुं लाखिगोन। उनाव बियो आंनि अननाय बाख्नायनायखौ बुजियाखिसै। बेयो दा बुजिगोन आं बेसेबां खरा मानसि। मटर सिङाव जिराय। आफा, बियो बिकि। जों एखे कलेजावनो फरायो। आं गासैबो मिथिजोबखायो। थौ, गारि सिङाव जिराय। थौ।
जेसेबां फरायबाय थोबाय आरो नों दा सहराव थानानै फरायनो हाला बेसेबां मिजिं बेसेबां सिमां दङमोन जोंहा सानसे गिदिर मानसि जागोन जोंनि मुं लाखिगोन होननानै गामिनि दरखं मोखां मोखां नोंनि मुं खोनागोन होननानै आंथ' नोंसिनि मिजिंफोरखौ बावाखै आफा आंथ' मोजाङैनो फरायगासिनो दङ नों मा फरासुना खालामनो जों मिथिगासिनो दं रागथिया फैनानै जोंनो खोन्थाफैयामोनब्ला आरो नोंदि बेसेबां मा खालामगौमोन आंबोथ' निजे मेगनजों नुबाय माथो माने जों सानैबो मोजां मोनलायलायो जोंथ' जेबो हाबा मावाखैना सिरि था बेफोरबायदि गुबुन धोरोमनि सेंग्राजों नाखि गुरि खालामनानै मा जानो लाजियाखै आंनि सिगां बेफोरबायदि खोथा बुंनो नोंसोरो रागथिनि खोथाखौ बिसास खालामदों बियो सासे बदमाइस गुन्दा खोथा लागायना होग्रा नोंसोर मिथिया आफा बिकिखौ आं मोजां मोनो नाथाय जों जेबो सिन्था खालामाखै जों फरायगासिनो दङ नोंसोरो लेखा फरा सोलोंनानै बेखौसो सोलोंबाय दा नों बेफोरखौ खर' मेलेमाव सोनानै दाला बिफाया जि बाथ्रा बुंगोन बेखौसो खोनासं एसे थाबैनो नोंखौ आं मोजां नखरनि सेंग्रा सासे नायनानै जुलि होनोसो आं सानगासिनो दं आं दानो जुलि लाया आंनि फाइनाल एग्जामा खाथियावनो सफैगासिनो दं आं जेरैखि जाया पास खालामनानै मेडिकेलाव सिट लानानै दिन्थिगोन आं आदै सेंग्रा नाथाय बांफुं नखरनि मानसि नङा एबा जुदि बिसोर लोगो मोनलायलायोब्ला बिसोरखौ मोनफिननांगौबा गोब्राब जागोन आरो बिदांस्रिखौ लानानै ब्लड बोखारनो हागौ नों सोर हो जोंनि न'खराव फैनानै रायज्लायफैनो रागथिया थिगखौनो बुंदों बेफोरबायदि सेंग्राजों जेबो बिसास गैया नोंखौथ' बिसोरो फुस्लायनानै गावसोरनि खालामनो सानखाबायानो नाथाय माब्लाबा जुदि सिरि लांखोमायोब्ला जेबो राहा गैला आयै बिकिया बेफोरबायदि सेंग्रा नङा बिनि गोसोआव गाज्रि साननाय दंमोनबा आंखौ माब्लाबानो हाबा खालामसिगौमोन नोंसोर खेबसे रायज्लायबासो मिन्थिगौमोन थां सिङाव थां नै खोनासं बेखौ जुदि न'निफ्राय आगानसे ओंखारनो होयोब्ला बाथ्राया गाज्रि जागोन रागथि नों मोजाङै नोजोर लाखि सेंग्राया गामियाव फैनोबो हागौ सेंग्रा गामिसिम फैनो हागौ आदै नाथाय नैबे रागथि थासान्दियाव मोजाङै मोजां थांफिननो हानाय नङा हेलो फ्रेंड्स बयबो सिरि जे Any problem? What's up? By the way, Vicky, नोंनि डार्लिंखौ नुवाखै माथो बेनोथ'लै नोंथां प्रब्लेमा मा बुंदों मोजां बुङा माने बिदांखौ बिफाया लांनाया सप्ता खनसेसो जाहैबाय फार्स्टनि बिनि जेबो खबरबो गैया ओजों आनजादाबो खाथिथारसै बाथ्राया बिदिबा सिरियासआनो मा खालामब्ला मोजां जागोन आं जेबोखौनो सानना मोनाखिसै खोथाया बेबायदिब्ला सिरियासआनो Yes, I got it. Formula number 1. Sorry nanggo nama sorry. Hari lagi mana ki? Hari. Sorry nanggo nama. Hari lagi mana ki? Sorry. Calm down ni mana? Calm down ni. Adaiman. Rabu gaya nama no. Khorat kuno ba ase neki? No rabu gaya nama. Jeng mujang jila bodongmon. Aukson বাইদেউ অলপ ওলাই আহক ধুনীয়া শাৰী আনিছো ঘৰৰ বোৱাৰীৰ বাবে ছোৱালীৰ বাবে ল'ব পাৰিব ঘৰত কোনোবা আছে নে আউকচোন বাইদেউ ওলাই আহক ধুনীয়া শাৰী আনিছো
আপোনাৰ বোৱাৰীৰ বাবে ছোৱালীৰ বাবে আপোনাৰ বাবেও ল'ব পাৰিব। मा लाबोदों? सारि जोंहाथ' न'खराव रावबो सारि गानग्रा गैया, बिनि बादै जेबो लाबोआखै। খুৰী আমি অকল শাৰীয়ে আনিছোঁ, 90 টকা। এবাৰ চাই লওকচোন। दियाकसन खबरफ्राथ' दंलाय गावनानै थांनो हागोन आरो जों नोंखौ खम दामाव होयो। খুৰী ঘৰত কোনো মানুহ নাই নেকি? অকণ মাতি দিয়কচোন। माने दै गिलास मोनगोन नामा? रथ' बिदिब्ला थांलाय नायलाय। खोथाफोराथ' बिदिब्ला जोबोद गोथौजों थांबाय। नोंसोर थांदो थां रमनि, आं आरो फरायनाय जानाय नंला। आफाया आंखौ फरायनो होनाय नंला। नोंसोर बिसिम फैनानै जोबोद गोरोन्थि खालामबाय। आफाया बोरैबाफोर मिन्थियोब्ला बाथ्राया जोबोद गाज्रि जाथारगोन। र' एसेबां अधैर्य दाजा। बेबायदि गोसो बायग्लियोबा जाया नङा। जों दं, जों जेसेबां हायो सहाय खालामगोन। आं फरायबावनो सानदों। बेराफारसे आं बिकिखौबो नागारनो हाया। बेफोरबायदि बाथ्राखौ न'नि मानसिफ्रा मानो मिथिया? बिदां खोनासं, दासान्दि नों बिफाया जा बुङो बेखौनो गनायनानै ला। बिमा बिफानि खोथाखौ अमान्य खालामनो हामा। नों फरायबाय था, जा खालामनांगौ जों खालामगोन, गासिबो जाजोबगोन। बिदां दा नों न'आव थांदो, गोबाव जाब्ला जोंबो थांदिनि। बिकिया हजों गोबाव जाब्ला दुखु खालामबाय थागोन। मा बेखौ एग्जाम होनो होला? बिमा बिफाया बेफोरखौ मा खालामनो सानखो? मानो होनबा नोङो बिखौ बिसोरो लानानै खारजानो गिदों। धोरोमाबो गुबुन गुबुन जाहैबाय नालाय बिसोरो एसेबो गनायनानै लानो हायानो। मा? आंथ' दानो जुलिनि बाथ्राखौ सानाखै। नङा नङा, आं बिनि लाइफखौ ओरैनो बरबाद जानो होनो हानाय नङा। बियो एग्जाम होथारनांगोन। नाथाय माब्रैहाय? आं गावनो थांनानै बिफाखौ बुजायना फैगोन। नोंसोर जेबो सिन्था दा खालाम। बिखौ जास्ट एग्जामखौल' होनो हो। नों थांनो हागौ, नाथाय दोलानानै फैब्ला हले जोंनि जेबो रिक्स गैया। बादो, आं बेफोरबायदि गिलु गिला सेंग्रा नङा। बिकिया राइट खोथाखौ बुंदों। आरो मोनसे खोथा,
जों बयबो बिदांस्रि न'आव थांनांगौ आरो बिजों जों मोजां गाज्रि सावरायनांगौ अके अके ओइ गासैबो जिनिसफ्रा गाबोनो सहरनि मोनफ्रोमबो कलेज हस्टेलाव मोनहैनांगौ मिथिबायना जोंनि पुराना सेल एजेन्टफ्रा जाहाथे जिनिसनि जेबो आंखाल दाजाथों पेमेन्ट लायालासिनो जिनिसफोरखौ रावनोबो होनो नाङा आखाइ फारसे रां आखाइ फारसे फैसा बेफोरनो जोंनि धान्दानि नियम बेले बेजे खालामब्ला बुलाय सुलाय खालामनाङा बेफोर गोजाम आखुफोरखौ खालामनानै जेबो मुलाम्फा गैया डाइरेक्ट फोजोबनांगौ मामला खतम आं दं जेबो सिन्था दा खालाम बै समाव सोरजों नोंसोर जालायमोन हा मक्केलखौनो हमना मोनासै नेक्स्ट टाइमाव बेखौ मोनोब्ला मोजाङै पुलिसनि फाल्लाव गोलैब्ला हवगन मानोना बिसोर रांनि पाग्ला नाथाय प्रेस रिपर्टारनि मेगनाव गोलैब्ला नोंसोरथ' थैगोन लोगोआव आंखौबो बुथारगोन बेखायनो साबधान कलेजनि सासे सेंग्रा हैनायनि उनाव पेपारफोराव होगासिनो दं ओइ सोर बेखौ हम कम अन क्विक मुझे गलती हो गई प्लीज मुझे मत मारिए प्लीज मुझे मत मारिए प्लीज प्लीज मुझे मत मारिए प्लीज प्लीज मुझे मत मारिए जों बिदांस्रिजों एखे कलेजाव फरायो नैबेयो बिकि खुलुमबाय आदै
नोंसोरनि फैनायनि थांखिया मा? आदैया गासिबो बाथ्राफोरखौ मिथिखाबाय जानांगौ। बिदांस्रि आरो बिखिजों सानैबो गोरबो गोसोजों मोजां मोनलायो। दानिया तारमाने नोंसोरखौथ' नुबाय आं। नोंसोरो गोबां साहसबान। लोगोनि थाखाय गामिनि गोरलै सिख्ला सासेखौ फुस्लायनानै आखाइ मिलायहोनो सानदों। आरो बेवहाय नोंसोरो थुलुंगासो होबावदों। आं बिदांस्रिखौ मोजां मोनो आदै। खोनासं, बेफोरबायदि मोजां मोननायनि बाथ्रा बुंनानै बिखौ फुस्लायनो हागौ, नाथाय आंखौ हाया। नोंसोर आंनि न'आव आलासि हिसाबै फैदों। नोंसोरखौ आं मोजाङै बुङो, बेखौ नोंसोरो मोजाङै बुजायना हो। नोंसोरथ' मिथिया जानो हागौ आं जि मा मा खालामनो हागौ। नङा नङा आदै, नों जोंखौ गोरोन्थि बुजिदों। नोंजों जों मोजां गाज्रि फंनैसो खोथा सावरायनानैसो फैदों। आदै, नों बेबायदि बिखौ मानो न'आव दोनखो? बे फरायनायग्रोदों, बेखौ फरायनो हो। आरो जोंनि आनजादाबो खाथि सफैथारबाय। बेबायदि समाव बे आंनि फिसाजो, बेखौ आं जि गोसो बेखौनो खालामनो हायो। नोंसोर सोर आंखौ बुंनो? नाय, नों सासे जोबोद उन्दै गथ'। नाथाय नों जि हाबाखौ मावनो सानदों बेवहाय निमाहा होथावा। नों बोरै सानखो सासे गुबुन धोरोमनि सिख्लानि बाथ्राखौ? नाय आदै, आं बुंनि, नों सिरि सिरि थाथ'। आदै, नोंथांमोननि आरो बिसोरनि धोरोमा गुबुन गुबुन होननानै जों मिथिगौ। मानसिनि मोजां मोननाय अननाया धोरोमजों जेबो लोब्बा थाया। मोनसे समाजाव गुबुन गुबुन धोरोमनि मानसि थायो आरो बे गासिबो मोनसे हारियानो, नङा होमबा? नोंसोर दा जेबो बुजिनो रोङै गथ'। इयुननि खोथाफोरखौ नोंसोर दाबो साननो हाथ'वाखै। नोंसोर जि मिथिया जों मोनसे समाजावनो जयै रायजो जायो। बेफोर समाजाव माखासे माखासे नियम निथि दं। जों गासैबो बै नियम निथिफोरखौ मानिनानै सोलिनांगौ। नाथाय बे माखासे नियम खान्थिखौ मानसियानो दानाय आरो बेफोर खान्थिजोंनो सुबुंफोरा सोलिगासिनो दं। बेनिखायनो नोंथाङाबो आरो जोंबो बे खान्थिखौ मानिनानै सोलिनांगोन। नोंथारगौ आदै, खोथाया सैथोथार। खोथाखौ एसे साननानै नायदो आदै। बाद हो बेफोरखौ। नों आरो आं बायदि मानसिखौनो बुजायनो फैदों। आंहा सासेल' फिसा हिन्जावसा थानो हागौ, नाथाय आंनि जाथि खुरमा बिदा फंबायफोराबोथ' फिसा हिन्जावसा दङ। दिनै आं आंनि फिसाजोखौ गुबुन धोरोमनिब्लाबो नों नांहोनो हागौ। बिनि उनाव मा जाहैगोन? जोंनि धोरोमाव सेंग्राफोरनि आंखाल नामा? आंनि फिसाजोआ आंनि खोथाफोरखौ, आंनि बाथ्राफोरखौ मानियाब्ला बेखौ आं दानस'गोन। आरो बेनि उनाव फिसा गैया होननानै आं साननानै लागोन। आदै, नों बाथ्राफोरखौ बांद्राय गोथौयै सानगासिनो दं। आं बिदांखौ मोजां मोनो, बिथार। नाथाय नोंसोरनि न'खरनि एबा बिदांनि गाज्रिखौ आं माब्लाबाबो सानाखै। आदै, बेखौ बेबायदि दुखु दाहो। बेखौ फरायनो हो। बियो फरायनायाव जोबोद मोजां, मेलेम गोनां। बियो सानसे समाव मोजां रिजाल्ट खालामगोन आरो बेनि फिउचारखौ ओरैनो थांगारहोनो नाङा। नोंसोर आंनि गोसोखौ आनजादसो नायनो फैदों नामा? नोंसोरनि खोथाफोरा जोब्बायब्ला नोंसोर दा थांनो हासिगौ। आदै, बिदांस्रि खुगानिफ्राय फंसे राव मोनाब्ला जों बे जायगानिफ्राय ओरैनो थाङा। बेस खोथा। बिदिब्ला आं बिखौ लिंहरनोसै। बिदां, बिदां, ओजों फैथ'नाय।
नोंसोर थांदो आदा देम्फा बिकिखौबो लोगोआव लांफादो आंखौ निमाहा होदो आं बेनि खोथाखौ लाखिनो हायासै आइ आफाया जेखौ बुंदों आं बेखौ गनायनानै लानांसिगोन बिदा जाबायना बाथ्राफ्रा दा आंनि नखरनि सुगोजोन रायजो जानायाव नोंसोर बेले बेजे खालामनांला जेसेबां हायो बेनिफ्राय थाबैनो ओंखारलांनो हासिगौ आदै जोबनायाव मोनसे खावलायो बिथांस्रिखौ जेरैखि जाया आनजादखौ हो आरो आदै बिथांस्रिखौ कलेजाव गोरलैयैनो लांनो हागोन आं थांसै आदै थादो Hei, मा जाखो? मानो सिरि सिरि जाबाय थाखो हारसिङैनो? माथो रावबो होआ? मा जाखो? माथो रायलायाबो? गोसोआ मोजां नङालै आंना दिनै मिथिगौ आं दिनै हराव बिराद मोजां सिमां नुदों मा सिमां बुंनायसाय आं नोंखौ गोसो थोयो आं नोंखौ जि जुलि लानो लुबैयो मा आंखौनो बेबायदि खोथा बुंनाय इसिबां साहस जाबाय नों
हेलो आंकोल आं बिकिनि लोगो जयन्त बुंदों बुं दिनै बिकिखौ सोरबा सिनाय मोनै मानसिफ्रा बुना हरदों आदै मा जेबो नङा आदै सिन्था खालामनाङा बेखौ जोङो मेडिकेलाइज खालामखांबाय बे दा जोंनि हस्टेलावनो दङ नोंसोर गाबोन फुङाव फैबानो जागोन बिदिब्ला दोननोसै आदै आंकोल आन्टी बिकिया जेबो जायाखै बे बहा दोङो हा गावनि रुमाव दङ आन्टी नोंसोर माबायदि लोगो बेसेबां गोबावनिफ्राय बेफोर खोथाफोरा सोर सोर जादोंमोनब्ला आंनो मानो खबर हरासै नोंसोर थासान्दियाव गामिनि सोरबा मानसि फैनानै नोंसोरनि गेजेराव सोरबा सासेखौ बुना थांनो हायो सि जोबोद लाजिथावना बाथ्रा बेफोर माबोरै जाखो बाबा जेबो जायाखै मम आं थिगैनो दं थिगैनो दङ बेफोरलाय मा खर' खाफालाव बेन्डेज आरो बुंदों नों थिगैनो दङ Oh, Mom. Hi, Dad. बेटा नोंहा मा दरखारमोन गामिनि सासे बुरबुर सिख्लाजों फ्रेन्डशिप खालामो बिसोर गामिनि जुनारफोर जेबो बुजिया अखाम नों होदो बेवहाय थानो नांला बेवहाय थायोबा नों माब्लाबा आरो आघातसो मोनबावनो हागौ आं नोंसोरनि प्रिन्सिपालखौ लोगो हमगोन कलेजनि स्टुडेन्ट सासेखौ सोरबा बुनानै थांगोन आरो बिसोर आखाइ हेबनानै गोजोनै जिरायबाय थादों सहरफ्राव कि पुलिसनि बेबस्था जेबो गैया नामा Dad, नों ओरैनो दावराव खालामनाङा आरो प्रिन्सिपालनो खिन्थानो दरखार गैया ओरैनो नङा गारा बिदांसियासो बदनाम जागोन आरो आंथ' दासिमबो कनफार्म जायाखैना आंखौ एटेक खालामनाय बिसोरा बिनि बिफा होननानै सिन्था खालामनाङा आरो बेटा नों दानो बुजिथारनाय नङा जेब्ला नों गावनो बिफा जागोन अब्लासो मोनथिगोन गाव गावनि फिसानि सायाव माबा मोनसे जायोब्ला बिफानि गोसोआ माबायदि मोनो नों बै सिख्लानि खोथाफोरखौ बावगारजोबदो नोंनि आनजादाबो बारा गोबाव गैला मोजाङै फरायनानै होदो दे बाबा Dad, Mom, नोंसोर जा बुंगोन आं बेखौनो मानिगोन नाथाय बिदांसिखौ बावनायनि बाथ्रा दाबुं आं बेखौ जोबोद मोजां मोनो बियो सासे जोबोद माहि सिख्ला मामि प्लिज हिन्जावा अबस्से जोंनि धोरोमनि नङा बेफोर मोजां खोथा जायाखैसो बिखि जोंहाबो मोनसे ससाइटि दं आंहाबो मोनसे स्टेटास दं बबेबा गामि सिंनि सिख्ला सासेया आंनि बिहामजो जागोन इयुनावबो आं बेफोर खोथाखौ सानाखै नेभार I can't give you permission to do that Dad,
दानि जुगाव मानसिफ्रा बेफोर बाथ्राफोरखौ इसेबां साना बे लेखाफोराव जोबोद मोजां जोबोद माहि बेनि बांसिन आरो मा नांबावगौ बुंनायसाय जागोन एसेबां बाख्नाय नांला नों दानो हाबानि खोथा सिन्था खालामनो हानाय जायाखै नों सिगां लेखा फरा फरायग्रो बिनि उनाव हाबानि खोथा जों सिन्था खालामगोन आरो नायनो मोजां सासे सिख्ला लाबोनानै दोलै दोगोरै हाबा खालामगोन मम नों बिदांसि खेबसे नुयोब्ला आरो रावखौ नायनो गोसो जानाय नङा बिकि दानिया बेफोरखौ दोनथ'दो नों थांनांला रेस्ट लादों जों थांनोसै टेक केयार योरसेल्फ न' बे सेकखौ लाखि सम सम फन खालामबाय था जों थांनोसै नों गावखौ खेयाल लाखि दे अके मम सुद बाय मम मोजाङै बेराय गारनानै सोलियो पैसा नहीं देते हैं पालिश नहीं करेंगे जुथाया मोजाङै फालियोसो आंनि जुथाया बुहुमाव बयनिख्रुइबो जोंगा मागासिन जानानै थाथों फिसाजोआ जाया लोङा गावनि महर मुस्रिखौ मा खालामनानै लादों नोंथ' बेफोरनि जेबो उदिसखौनो लाया बेफोरबायदि सान हर न' सिङाव जोबथेना दोननानै फिसाजोखौ नों मा खालाम सानखो आं बुंदों नों मा खालामनो सानखो बेबायदि खथायाव जोबथेना दोनब्लालाय मा जानो बुंनायसाय जाबाय सै था खनले दा बुंबाय था मा खालामनांगौ बेफोरखौ आं मिथिगौ नों आंखौ बुद्धि होनो जेबो दरकार गैया मोनफ्रोमबो बाथ्राफोरखौ नों मानो गोरलै सानो गावनि असे गोरबोनि फिसाफोरनि बेफोरबायदि दुखु जारलाखौ नों नायनानै थानो हागौ नाथाय आं थानो हाया खोथाफोरखौ आंनि गोसोआव जेबो सानाखै होननानै नों सानो नामा मा खालामब्ला गाहाम जागोन मा खालामब्ला न'खरनि मान सन्मान थागोन बेखौ सुखु गोजोनै लाखिनो माबोरै हागोन बेखौनो आं सान हर सिन्था खालामबाय थायो नों बेफोरबायदि खोथा दा बुं नोंनि बेफोरबायदि खोथाफोरा आंनि गोसोखौ जेरा होयो नों बेफोरबायदि खोथाखौ सानै नोंनि गोसोफोरखौ दुखु दा हो सानसे समाव गासैबो थिग जाजोबगोन
गोथां गाबनि अख्राङाव नुदोंमोन नोंखौ माब्लाबानो गोमाबाय नोङो सना अन्नायनि फिथिखा लाइमोन सोलेराव लुफावबाय अन्नायनि फिथिखा लाइमोन सोलेराव लुफावबाय गोसोखाङोब्ला आं मोदै हुगारो गोसोनि आयनायाव नोंखौनो साजायो फै दिनै जों गेलेनि बे लाइमोन बैसोआव फै दिनै जों गेलेनि बे लाइमोन बैसोआव गाबनि अख्राङाव नुदोंमोन नोंखौ लांदां लांदां लांगोनायाव हारसिङै दङ आं अन्नायनि फिथिखा लाइमोन सोलेराव लुफावबाय अन्नायनि फिथिखा लाइमोन सोलेराव लुफावबाय माथि आंनि गोसोनि सिमांफ्रा जादु गोनां नोंनि लाइमोन सोलेरा फै दिनै जों गेलेनि बे लाइमोन बैसोआव फै दिनै जों गेलेनि बे लाइमोन बैसोआव सिमां सिमां मोनो गासिबो समावनो नों जेन' सना दङ खाथियाव होदो नों अन्नाय लुफावना नोंनि रैरुब आखाइजों होदो नों अन्नाय लुफावना नोंनि रैरुब आखाइजों गोथां गाबनि अख्राङाव नुदोंमोन नोंखौ माब्लाबानो गोमाबाय नोङो सना लैथो नुदोंमोन आं अख्रां नुदोंमोन आं लांदां लांदां लांगोनायाव हारसिङै दङ आं अन्नायनि फिथिखा लाइमोन सोलेराव लुफावबाय अन्नायनि फिथिखा लाइमोन सोलेराव लुफावबाय ला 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 ला
आगोलावनो बुंखादोंमोन हस्टेलाव थानानै फरायनाङा बेयावनो थानानै बिमा बिफानि मेगननि सिगाङाव फराय आंनि खोथा सोर खोनानो दानिया नुबाय नङाना सहराव थानानै फरायोबा मोजां बिमा बिफानि मुं लाखिगोन दानिया लाखिबाय नङाना बिमा बिफानि मुं गुबुन धोरोमनि सिख्ला गोसो थोबावबाय सहरनि कलेजाव फरायनानै गावखौनो सेंग्रा गेदेर सानथारबाय सिख्लाबो गोसो थोनो सोलोंहैबावबाय जाबादि नोंना दोनथ'दो सानफ्रोमबो नोंनि खोथा खोनासं आंनि खोमायासो बेंगा जालायलांबाय साननैसो थांनो हो मा खालामनांगौ आं खालामगोन दानिया आरो नों जेबो खालामनो नांलिया आं खालामगोन गाबोन आं हिन्जावसानि न'सिम थांगोन मा ओं आं हिन्जावसानि न'सिम थांनो नागिरदों बिकिया जोंनि सासेल' फिसा बिनि मोजांनि थाखाय आं थांनो नागिरदों थारमाने बै गुबुन धोरोमनि सिख्लाखौ नों बिहामजो महरै आजावनोसै साननो हागौ नों दावदा जायाखैथ' बेबायदिनो साननैसो थाबावोबानो जानोबो हागौ आं नाथाय बेफोरबादिखौ जेबो मोजां नुहुराखै नों नाय जाहाथे गावनि मान सन्मान हानि दाजाथों रायजोनि सिगाङाव नों खर' गंलायनो गोनां जाहाथे जाया बियो बिदांस्रिमोननि न' नङा होनबा आं बिकिनि बिमा माने बिकि आरो बिदांस्रि बुजिबाय एसेबां गोलाव बुङाबाबो जागोन जायखिजाया खोथाफोरखौनो आं थाब बुजिनो मोनो ओइ सोर दं लाफाराम ओइ लाफाराम बिदांस्रि बिमा सियार लाबोनायसाय जिरायसाय बुंनायसाय मा खामानि लानानै फैदोंमोन सेंग्रा सिख्ला खालामनाय गोरोन्थिनि थाखाय गेदेरफोरा गाज्रि मोननानै थानो नाङा बेफोरबायदि खोथाफोरखौ आं एसेबो मोजां मोना नोंथांनि फिसाज्लाया जानो मा मुंमोनलाय बिकि अ बेबो आंखौ माखासे खोथा बुंनो नागिरदोंमोन नाथाय जेबो लाब जायाखिसै नोंदि दिनै आंनि न'आव फैदों आं मोजाङै हमनो हायाखिसै आं सानदोंमोन न'खरनिनि गेजेराव सुवा हाबनानै थानायखौ खायख'नो होननानै नङा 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 माब्लाबाबो जानो हाया नङा नङा नों माबोरै सानखो बेबायदि सम्बन्धखौ आं नाजावना लागोन होननानै सेंग्रा सिख्लानि थाखाय रायजोनि मेगनाव हाद्रि सारनानै बेबायदि सम्बन्धखौ आं गनायना लानो हाया सासे गुबुन धोरोमनि सेंग्राजों आंनि फिसाजोखौ जुलि होनानै आं गावखौनो गोदोनायाव दिरुन लगायना लानोसै बावगारलांदो बिदांस्रिखौ बावगारलांदो बेफोरबायदि खोथाफोरखौ बिनि जुलिनि बाथ्राखौ आं दाबो सानथ'वाखै बिनि फरायनायनि बैसोआ दाबो जोबाखै दानि आं नोंखौ बिनिफ्राय थांनायखौनो लुबैयो रागा जोंनानै जेबो हाबाफोरा जाफुङा जुलि लानायनि उनावबोथ' गोबां हिनजावफोरा फरायनो हायो अनलायनाय मोजां मोनलायनायाव धोरोमनि सोमोन्दोखौ देरसिन दासान खोथाफोरखौ एसे गोथौयै सानना नायनायसाय आं दंना आं थांनोसै
मा जाखो हिनजावसानि न' माबायदि मोनखो मा जाखो मा जानो हिनजावसानिफ्राय रागा जोंदों हजोंहाय मा जाखो नों आंनो बुङाब्लाबो जासिगोन नोंनि मोखाङानो आंनो गासैबो खोथाखौ फोरमायजोबखाबाय बाथ्राफोरखौ आं एसेबो मोजां मोनाखै नों मोनसे हाबा माव बिकिखौ न'सिम लानानै फै न'नि गथ' न'नो थाथों बियो हजों थायोब्ला नों गाबोन फुङावनो थां आरो बिखौ न'सिम लानानै फै खालामदों आइ आफानि गोसोआव दुखु होनानै आंजोंनो साक्सेस जानो हागोन माब्लाबो जानो हाया आं आरो आइ आफानि गोसोआव दुखु होला आगोलनि बिदांस्रि जाफिननांसिगोन
Dad, बै नै रिमिउमोननि गारि फैगासिनो दं। आं आंनि फिसाजोखौ जोबोद अनो। बेनो आंनि आंगोनि जिउनि असे। बिकिया आंनि सासेल' फिसाला। बेनि सुख गोजोनखौ आं लुबैयो। बेनि गोसोआव दुखु जानायखौ आं सहायनानै थानो हाया। आं जेनबाय नोंथांनि खाथियाव। हारि धोरोमनिख्रुइ आं सुबुं माहारिखौ बांसिन नांगौ सानो। नोंथाङा जेनै जेनैनो देरहाबाय। सेंग्रा सिख्ला सानैनि गेजेराव गोसोखौ दुखु होनानै नोंथां एबा आं माबोरैहाय सुखु मोननांगौ जाखो? बिदां फैनायसाय। बिकि ओरै फैनायसाय। बिकि, बिदाङा आंनि नायल' जाल' सासेल' फिसाजो। बियो जोंनि बयनिबो अननाय मोननायखाय खर' गिदिर। बिखौ नोङो अरायबो अन्नायनि दलेङाव खानानै लाखिनांगोन। फांदांदां गुफुर गावदां हायलोलोयैनो खानाय रुमबां नोंनो आंनि सिमां मोगथां नोंनो आंनि अराय समनि लाजि गैया